रोजा-रोजा साबायखर बावहरबाय। बेनि उनाव जौसाङाव मोसाबावगोन सिफुंनि रिंनाय गोख्रै। बेनि उनाव जौसाङाव मोसाफैगोन सिफुंनि रिंनाय गोख्रै। बिथांमोनखौ थाबैनो मोसाफैनो थाखाय गोरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव थाग थियारि जानानै थागोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिटिआरनि बिसि हालामनि लंफापारा फरायसा आफाद बिथांमोना जोंनि गेजेराव दिनै 15थि गोरलै रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि जा बैसागु आरो ख्रिस्टि बानायनायाव जोंनि गेजेराव बाहागो लानो फैगोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा लंफापारा फरायसा आफाद बिजनि बिटिआर बिथांमोनखौबो थाग थियारि जानानै थानो थाखाय गोरै खावलायहरनाय जाबाय।